दुखुमोनदां फिसाजोखौ सिनायलै नोङो फिसाजोखौ सिनायला मा जाखो मा बाबा जिसु नै नहाफारा गामियाव थास गेलेनायनि हिनजावफ्रा मा हौवाफोरखौ होसोदों गेलेग्राफोरखौ मोनाखै नै महिला नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोन थामनेल टाइटेलजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा आं बे भिडिअखौ मानसिनाव लाबोदों खोब दुखु मोनदों आं लोगोफोर बे भिडिअखौ नुनानै माने थांनाय समावहाय फिसाया माने जुमाय लोंनानै माने गावनि फिसाफोरखौ जेबो नाया गावनि फिसाफोरखौ जेबो माबाया फोरोङा जानाय लोंनायजोंनो बेरायनानै गावनि न'खौ जेबो बानायनो रोङा न'खर बिसि फिसाखौ जेबो जाहोनो रोङा लोंहोनो रोङा होननानै जों ससियेल मिडियाआव गोबां नुदोंमोन जिनाखि जोंहा समफ्रामारिमोन नामा जिनाखि बिथाङाबो ब्लेक कब्रानि मुलि फानोमोन नङा होमबा बे समाव दा बिथाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानायनानै होनायलाय दा गोबां रायजो राजाया अनसायनाय होदोंमोन नङा होमबा थिग दिनैनि थारिखआव मा जाफिनगोन नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुदों नङा होमबा अब्ला लोगो नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै ला ओरैबायदि माने दुखुनांथाव जादों आरोखि बाबा जिसु दोनैनोबा आंखौ खायदा नायदों बुथारा जाहोनोसो फैदो दैखुरा हाबिखौसो दे थांदो दे बाजै थांदो गावखौ गोजाङा ओमफ्राय आं अर सुना होनोसै इदलालाय दे आं अर सुनानै नेम गैया गोजाङो दा गोजाङो थांदो माथो इजों थांफादो हनै थांफादो आयै एफा मोजां मानसियानो मारै इदि जाखो अनो आङो जा ओमफ्राय गोरलैफ्रा दङबो मुलि सोना होदों थांदो जेब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय नुबाय नङा होमबा खोब दुखु मोनदों आङो बे भिडिअआ सोर नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिदों नङा होमबा माने थांनाय समाव जोंहा समफ्रामारि जिनाखि मुलि फानो नङा होमबा दा बिथाङा गावनि माबा थांनानै गावसि भिडिअ बानायनानै फिसाफोरा साबैसे साथाम नामा दंमोन नामा ओमफ्राय दा बेवहाय भिडिअ बानायनानै गोबां ससियेल मिडियाआवहाय भाइरेल जादों नङा होमबा ससियेल मिडियाआव भाइरेल जानानै गोबां रायजो राजाया अनसायदों न' लुना हैदों बा न' बेरा दुमनानै हैदों जानाय लोंनाय हैदों राइडारफोरा नङा होमबा आरो बेजों लोगोसे रायजो राजायाबो जेनाखि जोंहा जेनाखि बे मुलि फानग्राया बिथांनोहाय डनेसन खालामनानै हरदों आंबो हरदों जा हायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंबो हरदोंमोन बै समाव नाथाय दिनैनि थारिखआव जोंहा गोबां इउथ बा सोरबा गोबां गिदिर गोलावफ्राबो माने बिथांमोननि न'खरखौहाय डनेसन होदोंमोन नङा होमबा दा माने ट'ट' बायदिसिना बायनानै होलायलायदोंमोन जुमाय दा लोंसै मासै होननानै नङा होमबा जों थांनाय समाव आरो खोनाफिनबावदों जे जोंहा बाजै सम्पानि भिडिअनिफ्रायनो नङा होमबा थांनाय समावबो आं खोनादों आं बे भिडिअखौ माने बानायथ'लामोन होननानै आं सानदोंमोन थांनाय समावहाय नाथाय दिनैनि दिनाव आं बे भिडिअखौ नुफिननानै ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि माने थानो हायैलाय ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायफिननांगौ गोनां जादों आरोखि लोगोफोर मानो होनोब्ला खोब दुखु मोनदों आंबोथ' डनेसन हरदोंमोन नङा होमबा आंनिफ्राय जा हायो जि हायो बाजै सम्पानि माबायाव एकाउन्टआव सोना हरदों आङो ओमफ्रायहाय दिनैनि थारिखआव माने ग्रोब बेफोरबायदि जाबाय माने बे आइजोआ जिनाखि आइजो नामखौनो आं गोसोआव गैला मिथिला नङा होमबा बे आइजोआ दिनैनि दिनाव फाग्लि जास्राबाय माने फिसाया ओरैबायदि नासययो जाहैदों बै समावबो खोन्थादोंमोन नङा होमबा बुयोनो जानाय लोंनाय मोजां माबानानै होआ गावनि लोंनायजों सेस थाङो आरोखि अब्ला दिनैनि दिनाव बै हिनजावा नङा होमबा गावनि फिसा साथामखौ माबायदि खांगोन माबायदि फेदेरगोन नङा होमबा माबायदि फोरोंगोन न'खरखौ माबायदि खुंगोन जिनाखि फिसाय रिसपनसिबिलिटि नङा होमबा माने मा होनगोन न'खरखौ बेंनांगौआ सोरनि दायथ' सासे हौवा हाबा जानानै फिसा साथाम गाहाम थानानैबो दिनैनि थारिखआव लोंग्लुं जाग्लुंजोंनो दिन थाङोबा बै हिनजावा गावनि फिसा साथामनो मा जाहोगोन
सानबैसे खामला हाजिरा मावना जागोन बेबो माने दोखो दोखो बुयो जाहैदों हिनजावखौ लोंनानै फेना फैनानै हा अब्ला हिनजावा हाजिरा मावनानै जेने थेने जाहोबाय नङा होमबा बे गावनि फिसाखौ फोथांनो थाखाय हाजिरा मावनानै जाहोदोंब्लाबो दिनैनि थारिखआव फिसाइजों जुमाय लोंना फैनानै बुजानाय माजानाय बेसेबां सैज्यहानो नङा होमबा बिदियावनो जोंनि माखासे आइजोफ्रा नै जेनाखि खारो नङा होमबा जाय आइजोफ्रा बै खायसेया ओरैनो खारा लोगोफोर दिनैनि थारिखआव नुदोंना फिसाइफ्रा गावनि हिनजावखौ नासयो दोखो दोखोनो बुयो मानो गोथार जुलि जायो मानो हाबा जायो मानो अनलायनानै रायजो राजानि समाय खिरा लानानै मानो हाबा जायो हाबा जाखांनायनि उनाव फिसा फिसौ मोनखांनायनि उनाव मानो जुमाय फाग्ला जायो जुमाय फाग्ला जानानै माने बिसिखौ बुयो हा हिनजावा गाज्रिब्ला आखल गाज्रिब्ला फंसे फंनै बु जेबो नङा मोजांनि थाखाय नङा होमबा दिनै मोजां हिनजावखौबो लोङै जासिगोन उदां उदां थास गेलेसिगोन जुवा गेलेसिगोन मा जाहैसिगोन फेना फैनानै हिनजावखौ बुफैसिगोन अब्ला बै हिनजावा नोंजों माबोरै संसार जागोन दिनैनि थारिखआव नै बेस्रा फाग्लि बायदि जाबायनो हरनि 1टा 2टानिफ्रायनो डाइरेक्ट फुंनि 5टासिम डिस्टार्ब खालामदों होननानै बे माबायावबो लिरनाय दङ भिडिअनि स्क्रिनाव अब्ला दिनै आं बेखौनो बुंनो सानो जोंनि माखासे जुमाय लोंग्राफोर थास गेलेग्राफोर नैबे भिडिअखौ नायनानै ला नै नहाफारा गामियाव थास गेलेनायनि हिनजावफ्रा हौवाफोरखौ होसोदों गेलेग्राफोरखौ मोनाखै नै महिला आफादनि मानसिफ्रा होसोगासिनो नहाफारा गामियाव थास गेलेग्राफोरखौ दे रायजोफोर खिथालाय मानि थाखाय होसोदों बिसोरो मानो होसोदों बेखायनो महिलाजों ओंखारनानै दिनै थास नागिरनानै सावदों आरो जायनि न'खराव थास गेलेहोयो बे न'खरनि दासिखौबो जायगा जों थासखौ मोननाय एकदम शिशुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ थास गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै बेयाव थासखौल' मोनदोंमोन नै सावबाय बिथांमोनहा थास गेलेग्राफ्रा खारदों बिसिनिया गुदामा 2 3 दं गय गुदामावबो दं सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो न'आवबो सोरबा हारसाफ्रा जायगा होयो गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैयो बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ मिथियानो फिसानि एडमिसन लागाखौनो बाख्रि एरखावनानै माबाहैदों आंनि फिसाया बे भिडिअआ जाहैबाय माने बबेबा जायगायाव थास गेलेदोंमोन नङा होमबा थास गेलेदोंमोन हरथ्रोब सानथ्रोब बा बेबायदि टाइम टेबोल गैयै बेबायदि थास गेले जाहैदों दा बेवहाय जोंनि माखासे आइजोफ्रा गोख्रों खौसे जानानै माने बैसोरनि थास गेलेनायखौ होसोनानै बा बेंनानै थासफोरखौ सावदों जाहैदों जोबोद बाख्नायथाव आं बेखौनो खावलायनो सानो जि जायगायाव जि गामियाव जौ जुवाजों थास गेलेनानै दिन थाङो बैफोरबायदि जायगायाव आइजोफ्रा स्ट्रं जा रावबो जेबो खालामनो हाया जेनाखि ओरैबायदि मोनसे खोथा जेनेबा जोङो ज' आइजोफोर नङा होमबा मोनसे खोथा दे आंबो आइजोखौनो लाबाय गावखौ दसे समनि थाखाय नङा होमबा आइजो जेन'खाय ज'यै जों थांनानै जेन'खाय जि जायगायाव थास गेलेदों बे जायगायाव एकदम बुख्रुबहैनांगौ थासफोरखौ एकदम हौवाफोरखौ मोखां नायनाङा होखाव होंगो दोंगो ज' जाजाय रायजोयैनो महिलाफोर रायजोयैनो थांना बिदि खालामहैनांगौ ओमफ्रायहाय जेन'बा आंनि फिसाया नङा होमबा न'आव फैनानै आंखौ डिस्टार्ब खालामोबा आरोबाव रायजोयैनो महिला गोजा जमा फैनानै माबा मोनसे डिस्टार्ब खालामनोबा फंसे बुफैदोंबा रायजोयै फैनानै दोखो दोखो होफैनांगौ जेबो खालामनो हाया बैफोरबायदि थास गेलेग्रा माबा माबिखौहाय बैफोरबायदि खालामनांगौ आइजोफ्रा महिलाफ्रा
स्ट्रं जा बयबो खौसे जा होमबाना रावबो जेबो खालामनो हाया बेबायदि खालाम जेनाखि नैबे जेनाखि जोंहा सासे नङा होमबा फिसायानो साथाम दं बेस्रा ओरैबायदि दुखुनांथाव दिनैनि थारिखआव सोर आय होननो नङा होमबा थांनाय समाव जि हायो रायजो राजाया डनेसन होबाय अनसायबाय आरो बाजै सम्पा नङा होमबा बेहाबोथ' न'खर दं फेमिलि दं जेसेबां अनसायनो बिस्रा हानाय माने ओरैबायदि अनो बै जेनाखि हिनजावसाखौ आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो थांनाय समाव जुमाय लोंनांला होननानै थबायना होदोंमोन मोनसे आफादा आरो बेजों लोगोसे न' बेरा दुमना होदों जानाय लोंनाय रेसन हैदों नङा होमबा बेबायदि अनसायनाय मोननानै दिनैनि थारिखआव मानो बेबायदि जाबावखो रायजो राजा गामिनि खोनानो मोनदों गामिनि रायजो राजायाबो ओरैबायदि माने जुमाय लोंनानै जौ जुवाजोंनो बेबायदि बा लोंनाय जानायजोंनो गब'ना थायोनो आरोखि बै गामिनि मानसिया खोनानाय समावसो दै नंगौना नङा मोजां मिथिया नोंथांमोना सोरबा मिथिबा कमेन्ट खालामना खोन्थाहर अब्ला लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आङो नोंथांमोना भिडिअ हाजारसे शेयार खालाम थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय